जों दिनै उपेन्द्रनगर बिसिओ फाइका म पद्मबिल आरडि ब्लकनि आन्दाराव ताबो प्रत्येकटा बिसिओ गामियामसेनि बियालो तंनाय गरीब अंशनि बर' रंनो न ग्रिनानि बागै ताबो अब जिउ टेकिं मुइ तंगो अमनो रगैनो दिनै जों उपेन्द्रनगर बिसिओ फाइमानि चिनि लुकर बय मालायखा गरीब अंशनि बर' रंनि बिबनो एप्लिकेशन नो जों दिनै खति नै लेखा साब साबनो रिमानो साबनो माया जेटा गभर्नमेन्टनि रुल्स दंमोन बरनो सायखनारिका आमते हायकेनो ताबो जिउ टेकिं उंसिनाय एकाकाय अनेक बरक संगो अंगनाबादी रक बा हेल्पर का मानदा मानो अंगनाबादी रक ब मानो हेल्पर खाइने रक मानो अबखाय बरक इलिजिबल लुगनाय कारण बरक 15,000 नि निसेव एका अनेक बरक संगो कन्ट्राक्चुअल रक अब जार चाकरी खाइ तंनाय बा बिबनो करक फरेस्ट रक 5,000 रक 4,000 बेतन रक मा मानो अब इलिजिबल लुंगो के अकगनो तिनी अर तिनी कामिनी बर रक बा जों सालाका सुक्रुबै एकाकाय खाख्लायो किछुदिन बिसिङनो कामियाम चाइसिनि ताबुक साल बुरुम बुरुम न अर चिनि सेक्रेटारि तारपरे चिनि जिआरएस त गोबां अफिसार थांगै ताबु जिउ टेकिं खाइजाक दंगो कायसा समस्या का चिनि टिपरा सरन काय समस्या का चिनि आधार कार्ड आपडेट खालायजागिया अनेक बरंनि जब कार्ड आपडेट खालायजागिया आं जतन न कयनाय अ मिडियानि बिसिंते नरंनि आधार कार्ड एवं जब कार्ड न दाति खाइ आपडेट खाइदि चिनि उनकोनि पद्मबिल आरडि ब्लक ने बिसिङनो ब्लक बिसिङनो ताबो आधार कार्ड ना आपडेट खालायजागै तंगो के जब कार्ड बो लगी न खालाय रिजागै तंगो याबनो जे बरक नंनि आधार कार्ड आपडेट दुंयाखो बा जब कार्ड आपडेट खालायजागियाखो बरकना आं कयनाय नरक दाते आधार कार्ड को खायदि उंया खाय नंग अब जिउ टेकिंगो अब सक्सेस संगला बा कुनुगला सुखायला के आबनि बागै जतन न कयनाय नग माननानि हिंकाय नंनि कागज पत्र न थिखायदि ताई पञ्चायत चिनि अर पञ्चायत अफिस फाइ जुगाजुग खालाय फेदि चिनि अर बरम गना अफिसार रक दंगो सेक्रेटारि रक दंगो जिआरएस रक दंगो बर एकक सालायदि ताई चिनि चेयारमैन रक दंगो मेम्बार रक दंगो बर बायबो जुगाजुग खायदि जाते काय उपेन्द्रनगर न खबै पद्मबिल आरडि ब्लक ने केबो बियालो तंनाय बर रक केबो कार्य गतै अबनो न जों मानायनाय अर राजनीतिज्ञ अर कोरै अबनो बिनि परिचय बिग्रा बनो नग मानथो जों अब जतन नाय हामबाय।